तो नोंथांमोनखौ गिबि-गिबियावनो आं सेलफिन बरायबाय दिनै नै आंजों लोगोआव दङ जोंहा गुटका ब्रादारखौ लोगो मोनदों आं गुटका ब्रादार जोंहा मोनसे जोंनि एरियायावनो दंफैयो आरो बिथाङा माइनावस्रियाव मोनसे शुटिंनि थाखाय ना ब्रादार आच्छा नोंथांना खबरा बोरै गिबि-गिबियाव आं बेखौ सोंग्रोगोन गिबि-गिबियावनो आंना खबरा अलमोस्ट गुड अके बेनिफ्राय बाखियाव फैनाया बबेयाव दंफैयो दा स्पेशलि जायगाफोरखौ एसे मुंख'नानै स्पेशलि आं दा दंफैयो राङापारानि माइनावस्रि सेन्टाराव यस शुटिंनि थाखाय नङा होमबा अके मा फिल्मनि शुटिं सोलिगासिनो दं दा लिरनाय जा सार मेन्डेला ब्रह्म बिथांनि फैनो गोनां 2022 मायथाइनि गोसोआ बोराया सावथुनाव माने आंबो बाहागो लाफादों आरोना गोसोआ बोराया अके गोसोआ बोराया बेयो जाबाय सोरनि मेन्डेला सोरनि अके नोंथाङा बेवहाय खामानि मावनानै माबोरै मोनखो फैनानैथ' अलमस्ट माने सार मेन्डेलादि आंनि थाखाय बेफोरबायदि स्क्रिप्ट लिरगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन माने गोसोखौ ओरैबायदि लाख'नो हायाखै माने ओरैबायदि मोजां मोन्दों फिलिंसआव माने बेबायदि एसेबाबो एनैबाबो माने रुल मोन्दोंथ' माने आंनि थाखाय बेफोरबायदिबाबो एसेबाबो लिरदों नालाय सार मेन्डेला आंनि थाखाय स्पेसियलि थेंक इउ होनो माने सार मेन्डेलाखौ शकिं आरो नोंथाङाबो एकदम शक्ड आरो अके बाय द वे ब्रादारा जोंनि जायगायावल' दंफैयो थ' ब्रादारा मिथिखायो नङा होमबा ब्रादारा बेसेबां फेमास नङा होमबा अके बाय द वे थ' एबार जों एसे आवगायनो नामा ब्रादार फैसिनोथ' ना अके या बेनिफ्राय ओरैनो थानाया सानबेसे बेसे गोबाव जागोन बेयाव थानाया गासै 4 जानुवारियाव फैदोंमोन आं बेवहाय अके 3 जानुवारियाव फैदों 3 तारिखाव 3 जानुवारि अब्लाथ' आजि बेसे जाखो 25 जाबाय 25 तब तो हो गया बहुत दिन ना बहुत दिन हो गया और कल तो 26 जनवरी है 26 जनवरी है तो आपको मैं थोड़ा सा बोल दूं ब्रदर एसे अन्नानै आंनि चेनेलनि बागैबो एसे बुंदोब्रा नोंनि भिउअर्सफोरखौ जेन आंना चेनेला मामोन आंना माबा लकेल भिलेज ब्लग औ आच्छा नैबे जा ब्रदारनि चेनेला लकेल मा होनो भिलेज ब्लग लकेल भिलेज ब्लग नोंथांमोना सोरबाफोर आंनि अडियन्सफोरा माने मोजांबा माने अननानै आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अके गोजोननाय थाबाय ब्रादार दे आई लाभ यू ब्रादार आई लाभ यू टु अके थैंक यू माने आंनि भिउअर्सफोरा नुदोंबा साबस्क्राइब खालाम जाहाथे सोरबाफोर नुसनबायदोंबा आरोना आरो सोरबा माने आदानि भिउअर्सआबो आंखौ नायबा आंनिखौ खालामनो हागोन माने आंथ' मिथिखागौ मानो होनबाथाय आंनिया 80% आं माने फोथायनाय दंखायो जितु आंनि भिउअर्सफोराथ' ब्रादारनि भिउअर्स जाखागोन मानो होननानै बुङोब्ला नङा होमबा ब्रादारखौथ' बहुत साबस्क्राइबार दं भिउबो फैयो ना बाय द वे ब्रादारजों आं माबानानै बिराद मोजां मोनदों आखाय एसे हेन्डशेक लानोसै बेनिफ्राय गेजेरावनो आं मोनसे सोंथि ब्रादार दै आं फंबायबाबो सोंथि आरो बे सोंथिखौ आच्छा जोंहा माने नै जोंहा नयन बरगयारि नङा होमबा बिथांनि दोंसे मेथाइ ओंखारदों नङा होमबा लंथं जुगा फैलायबाय औ नोंथाङा बे मेथाइनि बागै मा बुंगोन एकदम मोजां मोनदोंना मोनाखै मोजाङाथ' मोजाङानो माने दा माने बुंनांगौ जाबाय अबेब्ला ब्रादारा सोंथारबाय माने गिबियावनो गोरोन्थि बानि माबा होबानो जाबाय आरोना जा नैबे जा बिथां ब्रादार माने आंनि दादिसै दे जेनेबा दादि नयन बरगयारि लिरनाय जितु नैबे लंथं मडार्न जुग माने गोदोनि थासारिजों आरो दानि थासारिजों लिरदों जानांगौ बिदि माने गोदोनि जुगाव जानो हागौ लंथंजों थायो माबा थायो खिन्थु दानि बे लंथं मडार्न जुगखौ माने मानसिफ्रा बायदिसिना गाज्रि रिल बानायदों मादों सोरबायाथ' नै दाख्लै माबा माबि बुजालाबायनायबो नुदों आरोना खिन्थु बुंनो थाङोबा माने बे लंथं मडार्न जुग होननाय लोगो लोगोनो बिदि गाज्रि देखायनाया अफारद्राय एसे बेलेग जायो नङा होमबा लोगो माने एसे रिसपेक्ट दोनांगौरा गानफोरखौ नङा होमबा नंगौ आंनि आन्दाजावथ' बे लंथं मडार्न जुग ओरै देखायथारदों नै लंथं जुगालाय फैफिनबाय बिदि देखायदों आरोना माने जानांगौ माने गोदोनि जुगा लंथं जुग दानि जुगा माने भाइरेलनि जुग नङा होमबा भाइरेल आजिखालिथ' लंथं सन्थं नुलायो माने बेखौ लानानै बानायदोंबो जानो हागौ माने बरा माने आंखौ बुंग्राफ्रा अडियन्सफ्रा गाज्रिबो मोननो हागौ ओरै सिदा खोथा बुंबाय आं सोरबा मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो हेटार्सफोर थायो अके ओमफ्राय ब्रादार अके लंथं जुगाथ' मेथाइनि बायदिब्ला फैबाय आरो बिथां लिरगिरिनि बादिब्लाथ' फैयाखै नाथाय बिथाङा माखौबा मोनसे साननानै लिरबायना जिहेतु दा लेटेस्ट जाबाय थानायफोरखौ नुनानै औ दे बेनिफ्राय जिहेतु आरोबाव बे लंथं जुगा फैनाय सङा जिहेतु बहुत भाइरेल जाखांनायनि उनाव दाख्लैबावैसोनि साननैसो सिगाङाव जिहेतु स्पेशलि जाय बिथांमोना माने बिराद भाइरेल जादोंमोन आरो नङा होमबा बिथांमोनखौथ' दामनाय नुबाय दा बिथाङा बिनि बागै ब्रादारा मा बुंगोन आंनि बागैथ' जेनेबा स्पेशलि जोंनि बर'फ्रा बहुत जाम्बा डाइरेक्ट सिदाग्रा मानो होनोबा जाम्बा जाम्बि होननाया जेनेबा नों एक्सप्लिसिटलि जेनेबा माबा मोनसे थाखाय बुजादों माबादों सोरबा भिडिअ खालामग्रा थायो
बेफोरबायदि जेनेबा नों गामियाव मिटिं खुंदों बुदों सोरबादों बेखौथ' नोंसिनि रायजोनि मेटार दा जेनेबा नोंखौ जाय मानसिखौ मिटिं खालामदोंना बेखौ बुदों सोरबादों दा डाइरेक्ट खालामनाय लोगो लोगोनो बेनिफ्राय सासे शेयार खालामहैनानै सोरबा डाउनलड खालामनानै आगारफिनो रे जायो बेनिखायनो माने जायफ्रा मिटिं खालामनानै सोरबायदि मानसिखौ बुदों सोरबादोंबाबो माने बेफोरखौ आगारनाङा आरोना माने ससियेल मिडियायाव होनाङा आरोना आচ্ছা ससियेल मिडियायावनो बिथांमोना जितु खान्दा खान्दा ओंखारखानानै गावखौनो माने समाजनि माबा मोनसे गाज्रि जादों आरो नायगिरिफोरनि थाखायथ' बिथांमोना नायगिरिफोरनि थाखायथ' गाज्रि जादों खिन्थु नंगौ खिन्थु बिथ' गावनि गोरोन्थिनि थाखायसो गावसो बुजादों खिन्थु होमबाबो बेखौ माने लासिंनि थाखाय माने बुनाङामोन आरो बुबाबो माने बांद्राय माने ससियेल मिडियायाव होनाङामोन आरो दा सासे मानसिल' आगारनानै नायदो साना नों साबैसे मानसिनि मबाइलाव दा पाब्लिक जाखो मानो होनोबा शेयार अपसन थायो आजिखालिनि सोरबा डाउनलड खालामनानै आगारो होमबा सासे मानसिल' जोंबोथ' नुवाखैना बिसोरखौ नुवाखै आচ্ছা ब्रादार अके थैंक इउ एनिफ्राय ओरैबायदि मोनसे खोथा जेहेतु बर'फोरनि गेजेराव आरोना बांसिन जेहेतु नों मोजां मोजां कन्टेन्ट लाबो बेयाव भिउस फैया एनिफ्राय जाय भिडिअ माने एसे लेथ्रा टपनि एसे लेथ्रा एकदम नों माने सब बुस्थुखौनो माने गाज्रि आखुनि देखायबासो माने भिउसफ्राबो मानसिफ्राव नायनो लुबैनाय थाबा देखायबासो माने नायखायो होमबा बिदिब्लाथ' बानायगिरिफोरनि दाय गैयाबो जानो हागौ ब्रादार बानायगिरिफोरनि थाखायथ' जेबो दाय गैया नाथाय अडियन्सफ्रासो साननो हागौ गाज्रि मोनसे मावदों मादों बिदि आरोना होमबा बेवहाय पाब्लिकनिबो दाय दं नामा नोंथां नोंनि बेलायाव ब्रादार नों सानोब्ला आंनि थाखायथ' पाब्लिकनि थाखाय जेबो दाय गैया पाब्लिकआ नायो नालाय आगारबाय नालाय नायबाय यास बेनो आरो जास्ट माने मानसियासो साननो हागौ जोंसो कन्टेन्टनि थाखाय बानायग्राया मोजांनि थाखायसो जोंसो माने मोजांबाबो गाज्रिबाबो देखायनांगौ जायो बिसोर खोथाया यास आंनिब्लाबो थारैनो सैथो आंनिब्लाबो एकदम थारैनो सैथो ब्रादार जे जाय रावखौ बुंदों बेवहाय पाब्लिकनि एकदम 90% गोरोन्थि दं मानो होननानै बुङोब्ला पाब्लिकआनो बिदि भिडिअखौ नायो आरो पाब्लिकआ नायाब्लाथाय भिउसआ गैखाया आरो जाय कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोनाबो बिदि कन्टेन्टखौ लाबोखानाय नङा थ' बेवहाय बिराद गिदिर गोरोन्थि दं जोंहा पाब्लिकनि am I right ब्रादार पाब्लिकनि if there is no demand no supply if there is no demand no supply नङा ब्रादार ना डिमान्ड गैयाबा साप्लाइ जायो नामा सोरबा थ' बेवहाय पाब्लिकनि गोरोन्थि आं नोजोरावबो पाब्लिकफोरानो गोरोन्थि मावदों बेनिखायनो बिथांमोना बिदि लाबोदों बिथांमोननि भिउसआ बांसिन फैयो आरो बेनिखायनो बिथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थादों ना ब्रादार ना अके आंना बारा जाबाय नामा ब्रादार बुंनाया जायाखै औ आंनिबा पाब्लिकखौ एसे रायना हो ब्रादार आচ্ছা ओरैबायदि मोनसे खोथा ब्रादाराबो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो मोजां मोनगोन नामा मालाबाफोर माने आंबो खुन्दा गाननानै लेथ्रा टाइपनि भिडिअ लाबोनो आंथ' खालामनाया बायदि एन्टारटेननि मुङाव एन्टारटेनमेन्टनि गोसो जायो मालाबा एसे आलदा रोखोमनि ब्लग खालामसै नामा माबा खालामसै नामा सानो आंबो माने साप'ज एसे गाज्रि टाइपनि आरो माने पाब्लिकआनो माने सापर्ट खालामो पाब्लिकआनो माने नारसिनो यास भेरि गुड बेयाव पाब्लिकनिनो दाय दंथारो दाय दं जुदि नोङो भिडिअखौ जेनेबा आगारबाय दा नोंखौथ' फुरा सापर्ट लाङो जुदि जोंखौ माबा मोनसेनि थाखाय दाय मोनोबा कन्टेन्ट गाख्लायनोबो हायो बेनो आरो खिन्थु होमबाबो जोङो फेमास जादोंबाबो जों माने साबधानै मावनांगौ बे खोथा माने सब बुस्थुखौनो माने सब खेला थेला खालामजाया बे माने बयबो माने अडियन्सनिबो बांद्राय दाय गैया खिन्थु जों माने क्रिएटरनिबो दाय जायो अडियन्सआबो माने थिगानो जों पाब्लिक होननानै बयखौबो दाय होआखै ओरैबायदि मोनसे खोथा दा जोंहा मोजां क्रिएटरफोर दङ नङा होमबा कन्टेन्ट लाबोगिरिथ' बिथांमोननि भिडिअखौबो नायो थिग दं खिन्थु गाज्रि टाइपनि भिडिअआ बांसिन जायो बेखौ लानानैसो बुंदोंमोन आं बाथ्राखौ दै खिन्थु आं गासिबो पाब्लिकखौ थांखिनानै बुङाखै नङा होमबा ब्रादाराबो बेखौ बुङाखै जुदि बुंनायनि बेलायाव एसे माबा मोनसे गोरोन्थि जायोबा जोंखौ निमाहा होनांगोन ना ब्रादार ना गोरोन्थि जायोबा माने निमाहा होबानो जाबाय गोरोन्थि जायोबा निमाहा होनाय आखुआ थानांगोन बेनो आरो रावा माने गोरोन्थि होलायनाय थानांगोन बयनिसिमबो माने बरजों बर यस भेरि गुड थेंक इउ सो माच अके थ' जोबथायाव ब्रादार ना नोंथांजों आं जि फंनैसो बाथ्रा रायलायबाय मोजां मोनबाय आरो स्पेसियेलि जोंहा नै बाबुआ बेखौथ' आं सिगाङावनो लोगो मोनखादों बारु ना 5 बोसोर सिगां यास नङा बाबु मिन्स ब्रादार आं मा होनदों कि माने 5 इयार्स 5 बोसोर सिगां 5 बोसोर सिगां माने 2025 चल रहा है ना अभी तो आपको मिला था मैंने 20 में यानी कि 21 में मिला था होगा 21 को जन्म यस ऑलमोस्ट 4 साल हो गया अभी 4 साल हाँ ठीक है बढ़िया है 4 बोसोरनि सिगाङाव लोगो मोनखां ब्रादारखौ बेनिखायनो माने क्लोज खालामनाय जों बाबुजोंजो थ' बाय दा वे बाबु मोजां मोनबाय नोंथाङा आंनो एसे सम होबाय स्पेशली आं दाख्लैनिफ्राय ब्लग बानायनो नागिरगासिनोमोन खिन्थु सम मोनाखैमोन दै दा बाबुआ दिनै एसे सम होबाय एसे सम सुबिदा मोननायखाय आंबो बानायनो हाबाय थ' दिनै बेयावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम फिन आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लाना फैगोन गोजोन्थों बाय बाय